जों दिनै डिएमआव डेपुटेसन होनाय फालिमानि जों डिएमआव डिएम बाय जों मालाय मालिया डिएम मालायका डिएमआव जों कपिरमानिखौ महाय सिनि त्रिपुरा सारक जों 2 घन्टा 3 घन्टा 5 घन्टा खायो जों खा जागोन मानि आबायसिनि सेटिसफाइया এবং माने चाया तानिबा कम बायसिनि नक मुसुम नक दङ बुन नक दङ बेनि दरे सिन नक दङ जों अन्तत सिनि नक खुब थांना थाखाय कानिसा नांगौ ओमफ्राय जों खा जागा जों जे दंमानि मा नक फैदोंमोन जागानो सयतानि खायो गभर्नमेन्ट रुथुम होनाय जों डिएम किनि कायसा एडिएम जोंनि जों दाबिना रखा 2 नम्बर के जे 2006 नि जे একটা केंद्र कमिटी सेंट्रल मिनिस्टर बा सेंट्रल जे घोषणा मानि अनुसारे 25 कानि खायै दिनै जे फरेस्ट लैंड सिनि त्रिपुरा संरक्षण होनाय जों दाबिना रखा 3 नम्बर हंके जोङो जाबाबो एसटी सारा नन एसटी नो आइडेंटिटी बिसिनि जागानो कोनो दिन पाट्टा बा allotment Ruimanglak होनाय जों दाबियो नारखा ताई जोङो जागा नारखातेबो बिश्रामगंज नो हायर सेकेंडरी स्कूल इंग्लिश मीडियम खायनानि ता अ जागानो कॉलेज खायनानि बा डिग्री कॉलेज खायनानि बागै जों डिएम किनो मर जाखा एकामपुरे ते उनाखो जागो जे बिश्रामगंज आगानावनो कायसा प्रमोद नगर आरो न्यू सब ब्लॉक खायनानि बागै तायामपुरे yang sutamore रामनगर आरो न्यू ब्लॉक खायने सब ब्लॉक खायनानि बागै आमपुरे जोंहा जागो तेमना रखा जे अजे बिश्रामगंज आमतली बिश्रामगंज एडिसिनि सब जुनाल नो जुनाल मा खायनाय आम बिसोको अ जुनाल नि खायन परेका आयां रामनगर सुतामरा ठीक कनि गजारो सब जुनाल मा खायतो मा खायनाय ताय सिनि प्रमोद नगरबो सब जुनाल खायना बागै जागो जों दाबिना जाखा आम बिसोको जागो आबारो नका बिश्रामगंज आ जागोन आमतली गौतम आमतली एडिसी विलेज कायसा ब्रिज राङापानि दङ आबुनो पाका दाति दाति पाका ब्रिज खायनानि तायाम बिसंगो सिना जागो सिनि डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल खायनानि बागै इमिडिएट न चालु खायनानि बागै जों मनबो दाबिना जाखा तिनि आरो बिश्रामगंज डिएम ऑफिस नि बुसखांगो जों बुथुम लायजाक आबो तामनि बागै जतन साइमानो जोंरो चिनि डिएम साहेब बायके तिनि अपॉइंटमेंट बबाय जरा खाजाक दंमानि बिनि विशेष कैसा राज्यनि सम्मानित माननीय मुख्यमंत्री बाय कैसा जम्पुजल प्रोग्राम तमान बागै बखायनानि बागै लेट खा आबनि कारणे जों बिनि जागाव एडिशनल एडिएम बायके जों तिनि आरो चिनि डेपुटेशन पुरन खालायका चिनि डेपुटेशन तिनि अबनो चिनि सानमुं 2006 फरेस्ट डुवेलर एक्ट नि बिसिङो जल जंगल जमीन अब आदिवासी रंनि अधिकार সেই अधिकार न इफिलि मानानि बागै एवं गोबांमा त्रिपुरा राज्यआव हालुं हारवाक बलं क्लाइजाक ताबो बुनि बररक लामा चायते हेके राइडा चायते जेटा बेआइनि हिमानि इलिगेल भाबे आबनो निजिनि कब्जायाव तनानि चेष्टा खालाय दङ अमरंनो जों ए आइन नि बिसिङो चिनि बररक दंनि फेमानि गोजाम जागा रंनो फरेस्ट डुवेलर एक्ट नि बिसिङो जे खाजाक तंमानि 4 हेक्टर ए 4 हेक्टर के जागानि पात्रा रुई बरनो 4 हेक्टर नि बिसिङो 2 हेक्टर वा बागान ते 2 हेक्टर गांके विभिन्न भाबे फल बुफां कायरनानि बागै जों तिनि दाबिना रखा तिनि विशेष क्लेयो दाबिना रखानिबो चिनि किसु किसु जागारो जोंआगि तंमानि जागारो चिनि बररो नक सै थांका तंमानि कामिया करियां उयां थांका आबन बागै जागा एकटा डिविजन क्लाइदाव सब डिविजन क्लाइका तंमान तेरे सब डिविजन क्लाइदाव हायपाना आरिनि बिसिङो आबो हाय जागारनो तिनि एडिएम साव आबो किसा मुश्किल लगन हनै चिनि मतेका आबो मुश्किलया जदि न प्रशासनिक लेभेल काहाम के से फरेस्ट डुवेलर एक्ट 2006 न बरक जदि न इमप्लिमेंट खायन थांगा आबो कुनो दिन कोनो मुश्किलिया जाबन बागै जों साकामो कोनो मुश्किलिया दुइटा एसडीएम बाय आचुगलाय बिनि रेवेन्यू सार्केल बाय सिमानानि नायलायै आबनो बबो एलाकाव रिमान जोंआबो ब बिनि खतियान एवं बिनि प्लट नाम्बार बिनि साम किसु पार दङ जों तिनि फुनुवेरका मैप नि माध्यमे जदि अबनि बिसिङबो इमिडिएटली अ जागारक वेरिफिकेशन खालाय जागै जोंनो पात्तारि नै र जदि न चाइटक जायगा हंके आगामी दिनाव जों हायना हाय तिनिखे डेपुटेशन से आगामी दिनाव जों तामहिनानि
chini borrong ni man thai ni bagai lama nongkhor na haikba khorang pisanan bagai haina hai chung tiar tongo ondo chung sangani mutungo ini kaisa village committee nengai 33 ta regulation to bujaka sutarma village committee nengai o regulation rongno taratari বিশালগড় সাব ডিভিশন এসডিএম তে ডিএম অফিস এবং সুনামুরা এসডিএম বাইকে মালালাই আলোচনার মাধ্যমে দায়িত্বে ও পিটিশননি মূল্যে ফরেস্ট ডুয়েল রাইট নি বিসিঙ্গ পাত্তা রানানি সামুংলো চেংলাইকে হাंके जों हाय चिनि संगठननि तरफ থেকে এবং চিনি বরকনি কাহামনি বাগै मानथायनि बागै जों सालब्रुम तियार दङ तेबो जोंरो साजाका विश्रामगन्जआव जों कायसे कलेज नांगौ এই कलेज न विश्रामगन्जनि गानांगौनिबो जों कलेज नामनानै डिग्री कलेजनि बागै जों दाबि नारजाखा এবং जों साब ब्लकनि बागै साब ब्लक तामनि बागै नांगौै दं तिनि जरा हांके जों तिनि चरिलाम आरडि ब्लकआव 10টা ভিলেজ কমিটি दङ কিন্তু 11টা পঞ্চায়েত दङ গ্রাম পঞ্চায়েত आबोनि बिसिङाव जों नुखा 10টা ভিলেজ कमिटी दङ हिमपानो ट्राइबल पपुलेशन ब्लक नि बिसिङाव के कम नुकजागो आबो सेंट्रल गभर्नमेंट जों किछु स्कीम रक नुगो ट्राइबल पपुलेटेड ब्लक रकनो चॉइस खायै विभिन्न प्रकल्प रक फायो आ जागाव सामुं मानो एबं गोबांमा माने खनै वाक तो बिजों आमति सुजुग सुबिदा रक फायमानि नुगो बेयाबा चरिलाम आरडि ब्लक नि बिसिङाव ओ एलाकाव जे ट्राइबल पहेकबा चिन्ति प्रासा जनसंख्या गोबां दङ हिमपानो ब्लक नि आन्दाराव हांके पपुलेशन कम मान बागै आ सुजुगनो जों मानया आबन बागै जथेष्ट 10टा बिसिनो तयै साब ब्लक लायनानि उपयुक्त कायसा परिवेश दङ आबनो तयै चिनि कायसा दाबि चरिलाम ब्लक नि हयते 10टा विलेज कमिटी न आलादा के साब ब्लक लायनानि बागै तै कायसा सिङरो साजाका साब जुनाल ए साब जुनाल बो जों साब जुनाल किछु एरिया र असुबिदा रं दङ थांना फायनानि भौगोलिक दिग दिया नासिगै आबरनबो जों किछु साब जुनाल नि यां तुबुइ किछु साब जुनाल अरन आइं रहरे आमतिके बिश्रामगन्ज साब जुनाल हयतेबो ताबो कायसा दंमानिबो दुईटा खलायै रामनगर मरगांनि कचारा कायसा हेकेबा रंगलाफानो हेकेबा यां प्रमोदनगर कायसा आमतिके जों प्रस्ताब बंखानि नारजाखा आबो अथरिटि रक ता बोसोर तामो क्लाइमान बरक नायनाय हिनि साबो बियाबा जों बिसेसके चिनि ताबुक नांगौमानि थे कायसा हांके जे टिप्रासारंनि मुङै जागा जमिन दंमारंनो फालमानि सेल्फ पारमिशन दं ना नावै सिंगाबोनो साखा टिप्रासा बाय टिप्रासा हांके बिनि पाइनाय बाय फालनायनि कायसा प्रमाण पत्र नावै सेल्फ पारमिशन रनानि जों सम्पूर्ण बिरोधिया जोंबोनो साखा सेल्फ पारमिशन रैमानाय नों टिप्रासा जागा फालनाय एबं टिप्रासा जागा पाइनाय हिंके तानि बागै हिंके जोंरो कायसा आइन नुखा तिफ्राव टिप्रासानि जागानो टिप्रासा आरो पाइमाया এই কারণে চিন্তাবনো সাव टिप्रासा बाय टिप्रासा हांके फालनाय आखै पाइमानो এবং আবো কাছে উপযুক্ত जों बिनि समय नांगौ सुबिदा असुबिदा बरनि बसा कायनानि साद द कायनानि हामिया नायजों आमति रनोगा जों नुगो बे जोंबोनो बिसिङाव नबोनो साका जेमन अबो हायके जायगा थै नाथाय गायसे जों नायका टिप्रासा रंनि एलाकानि बिसिङाव बुइनि बर रंनो नन टिप्रा रंनो एलटमेन्ट डक्टर जक्तुं आमति रक्तो जों नुखा जे जारा और बास खलाया र जे जा एलाकाव और तन्या र आमति रक बिनि बन थानिव जों सालायका विशेष लाई जों दिनबोनो सागा फरेस्ट डुवेलार एक्ट नि बिसिङाव चिनि टिप्रासा तंनाय रंनो बंनि अधिकारनि जे मानथायनो दायथि खेरनानि बागै आवन बागै जों नरनो मध्यतनो कयना तिनरो जे एलाकानि बर रक तंनि दङ आ एलाकाव नंनि फरेस्ट डुवेलार एक्ट नि बिसिङाव जे मानानि जक्तंमानि केबो माया खरक नांके नं विलेज कमिटि नि बिसिङ तैसिनि जे जरा परिचालना खाय तंनाय रेजुलेसन रक लायलाय दायथि के जमारदि जों आबनो तैनो बसकांगा बागनाय ताम हिंके अबचिनि मानथाय अबचिनि अधिकार जों चिनि मानथाय अधिकार दं तै सिरिंफ्रा बासु तंखांखें लायगला हायदि आं तेबो गोबां कक सालिया जतन कष्टनि बिसिङाव लकडाउननि बिसिङाव सोशल डिस्टेंसिंग मेंटेन्स नारगै इनो सामुं खायलायमेन बागै नंनो जों हामबायरिबो